गारांस्रिया दिनै नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो लाबाय। र मामा, आंखौबो बुंनो हो। आंखौ मोजां मोनग्रा उर्ला फुटुला चेनेलनि साफ्रोम फेमिलिफोर, जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रा, लाइक खालामग्रा आरो कमेन्ट खालामग्रा साफ्रोमखौबो आंनि मामानिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। औ लोगोफोर, आंनि साखिया सैथो खोथाखौनो बुंदों। आंबो बुङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। नोंथांमोननि अननायावनो दिनै जोंनि उर्ला फुटुला चेनेला 10,000 जानो थांगासिनो। आं आसा खालामो जि एसे आद्रा दंबावो बेखौ नोंथांमोना गाबोन सबनैनो 10,000 कमप्लिट खालामगोन होननानै। दा लोगोफोर, नोंथांमोना आंखौ गोबां कुइसन खालामनानै दोनदोंमोन। आं माखासे समनि आंखालनि थाखाय बेफोरखौ नोंथांमोननो रिप्लाइ होनाय जायाखैमोन। आं दा नोंथांमोननि गेजेराव सैथोयैनो खोन्थागासिनो। गोबाङानो सानदों आंखौ सिख्लासो होननानै। मामि, खोनासं नायगिरिफोर, आंनि मामिया सिख्ला नङा। औ लोगोफोर, जायफोरा आंखौ हाबा जानायना सिख्ला गोनो गोथो जादोंमोन ना, आं दिनै थारलायनो बुंनोसै लोगोफोर, आं सासे हाबा जानायसो दे, आरो आंहा सासे 6 दान सोलिबाय थानाय हौवासा गथ'बो दङ। माखासेफ्रा मिथिखागौ बा मिथिखायो, आंनि फिसालानि मोनसे चेनेल दङ। आंनि फिसालानि चेनेलनि नामानो जाबाय इर'सदि एभ्रिथिं। आं सिगाङावबो बुंबाय थादोंमोन। नोंथांमोना जायफोरा आंनि फिसालानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबाय, आं बिथांमोनखौबो थेंक इउ होननानै बुङो। आरो सोरबाफोर जुदि आंनि फिसालानि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला नोंथांमोना इर'सदि एभ्रिथिं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो आंनि सोमोन्दै नोंथांमोननो आं गोबां मिथिहोनो दंबावो। आं दिनै गासैखौबो मिथिहोनोसै नोंथांमोननो, जायफोरा मिथिनो लुबैदोंमोन। माखासेया सोङो आब' नों हिन्दु ना खृष्टान होननानै। आं बेखौबो दिनै खोन्थानोसै लोगोफोर, आं खृष्टानसो। जानांगौ नोंथांमोना बुजिबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि हौवाखौ मा मावो आरो आं बबे जायगायाव हाबा जादों बेफोरखौ मिन्थिनो लुबैदोंना लुबैयाखै, लुबैदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो गोबाङानो बुंदोंमोन आब' नोंखौ नायनो होननानै। आं नोंथांमोनजों नुजानाय जायाखै। र' लोगोफोर, फिसा गोदान मोनगोनदांथ', एसे सेहेराया अबस्था गाज्रि जानानै दङ। साननैसोनि उनाव आं नुजाथारसिगोन। नोंथांमोना दसे धैर्य हमनानै थादो। आंबो नुजागोन आरो आंनि हासबेन्ड आरो आंनि बेबि, जों साथामबो नोंथांमोनजों नुजाथारगासिनो र'। लोगोफोर, नाथाय मोनसे बाथ्रा, जों नुजाब्लाबो बे उर्ला फुटुला चेनेलाव जों फैया। आंनि फिसालानि जि इर'सदि एभ्रिथिं चेनेल, जों बेयावसो फैगोन। नोंथांमोना बिनिखायनो गोख्रैनो इर'सदि एभ्रिथिं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैदो। बिनि उनाव नोंथांमोना जोंखौ गोख्रैनो नुनो मोनथारगासिनो। नाथाय दा लोगोफोर, दुखुनांथाव बाथ्राया बेसो जानानै फैबाय। सानैसो मानसिफोरा आंखौ कमेन्टआव गोबां बुंहरदों, खाफालनि लिरनाय स्ट'रिया मोजां नङा, मानोथो बानायबाय थादों, बेखौ बानायालासेनो गुबुन काहानि लानानै फै होननानै गोबाङानो बुंहरदों। दा नोंथांमोना आंनि खाफालनि लिरनायखौ नायनो बाबाय ना मा? ना आङो गुबुन काहानि लानानै फैनांगौ? नोंथांमोना मा बुङो? खाफालनि लिरनायखौनो नायगोन ना आं गुबुन काहानि लानानै फैनांगौ? नोंथांमोना देलाय कमेन्टआव खोन्थाहर। खाफालनि लिरनायखौ नोंथांमोना मोजां मोनो ना मोना? औ, आरो सानैसो मानसिफोरा ना कमेन्टआव जाबायदि फरायथावै कमेन्टफोर हरो। प्लिज नोंथांमोना जुदि जोंनि उर्ला फुटुला चेनेलनि खाफालनि लिरनाय स्ट'रिफोरखौ नायनो मोजां मोनाब्ला नायनाङा। जायफोरा मोजां मोनो बिथांमोना नायगोन, आरो जायफोरा नायनो मोजां मोना नायनोबो नाङा। आरो बेफोरबायदि गाज्रि कमेन्टफोरखौ हरनोबो नाङा लोगोफोर, आं गुरैयै खावलायो। नोंथांमोननि साफा सानै बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनायावनो जोंफोरनि गोसोआबो बायनो हमो। प्लिज जायफोरा मोजां मोनो नाय, आरो जायफोरा मोजां मोना नायनानै दानाय आरो बेफोरबायदि कमेन्ट हरनो नाङा दे, गुरैयै खावलायनाय थाबाय। लोगोफोर, दा उर्ला फुटुला चेनेलनि जोंहा मिस्टार उर्ला फैगासिनो। बिथाङा नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा लानानै फैदों। नोंथांमोना खोनासंदो। आरो दिनै आं भिडिअ लानानै फैनो हायासै, बेनि गुबै जाहोनानो जाबाय लोगोफोर। औ दादा दिदिमोन, जों दिनै भिडिअ लाना फैनो हायैनि जाहोनानो जाबाय जोंनि बेयाव गोबां
फेमिलिनि मेम्बार्स नोंथांमोननो लागै आंहा बुंनांगौ बाथ्राफोर दं बेयावखाय दिनै आङो नुजाफैफिनबावबाय आं जाबाय उर्ला फुथुला चेनेलनि मेन हिर' आं उर्ला एसे आवगायावसो मोनसे बाथ्रा बुंनानै थांबाय बेनो जाहैबाय उर्ला फुथुला चेनेलनि जि साबस्क्राइबार दङ बे साबस्क्राइबारफोरा माखासे दिननि उनावहायनो 10,000 जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय आरोबाव खनसेबाव आङो उर्ला फुथुला चेनेलनि मेन जानानैहाय थेंक इउ बावहरबावनाय थाबाय दा बाथ्राया जाहैबाय जोङो बे चेनेलखौहाय 2021 नि जुन दाननि 13 खालारावहाय खुलिनाय जादोंमोन आं बे बाथ्राखौ मानो बुंदों जाहैबाय बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोना जाहैबाय आङो दिनैहाय नोंथांमोनजों लोगोसे मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा शेयार खालामनो हास्थायदों बेनो जाहैबाय जों सेंग्रा सिख्लाफोर न'खरनि बिगोमाफोर आइजोफोर सिख्लाफोर जायफ्रा ओरैनो थायो हायोब्ला जायफ्रा उर्ला फुथुला चेनेलखौ नायग्रा नोंथांमोननो लागै बे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों नोंथांमोनाबो इउटिउब चेनेलखौ बानायना लानो हागौ एबा बानायनो नांगौ नोंथांमोननि अनसायनायाव उर्ला फुथुला चेनेला गासैहाय मनिटाइज खालामजोब्बाय मनिटाइज खालामनायनि उनावहाय जोङो दिनैसिम खनथाम इउटिउबनिफ्राय खनथाम पेमेन्ट मोनबाय खनथाम पेमेन्टआवहाय जोङो गासै क्लास खालामोब्ला 60,000 नि गोजौआवहाय जोङो पेमेन्ट मोननो हादों दा बेयावहाय बिजनेस गोबां मानसिफ्रा बिजनेस मावनो सानो आरो मावोबो नाथाय गोबां समावहाय फेलें जायो नाथाय इउटिउबा मोनसे बेबायदि प्लेटफर्म नोंथाङाबो मोनसे इउटिउब चेनेल जिर' इनभेस्टमेन्टआव नोंथाङा बानायनो हागौ दा जिहेतु जोङो गावनो एक्सपिरियेन्स मोनबाय दा बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों नोंथांमोनहा जा टेलेन्ट दङ नोंथाङा खननो हायोब्ला नोंथाङा खननायनि चेनेल बानायदो नोंथाङा संनो रोंगौब्ला संनायनि खालामदो नोंथाङा दामनायनि रोंगौब्ला दामनायनि मोसानायनि रोंगौब्ला मोसानायनि नाथाय नोंथाङा नोंथांनि टेलेन्टखौ फार्स्ट डिसकभार खालामनानै लादो नोंथाङा मा टेलेन्टखौ रोङो बे टेलेन्टखौ नोंथाङा नागिरग्रोनानै ला आरो बेबायदिनो खामानिखौ मावनो हायो इउटिउब बेबायदि मोनसे प्लेटफर्म जेरावहाय नोंथाङा जिर' इनभेस्टमेन्ट नोंथाङा गावनिफ्राय जेबो थाखा बाहायाब्लानो मोनसे बिजनेस खालामनो हायो बिजनेस होननायखौ नोंथाङा माबा मोनसे फाननाय माबा मोनसे होननानैहाय बुजिना लानो नाङा नोंथाङा इउटिउबाव मोनसे चेनेल बानायदो नोंथाङा जेखौ हायो बेबायदि चेनेल बानाय सेंग्राफोर फरायनाया जोब्बायब्ला ओरैनो दंब्ला हास्थायदोंब्ला इउटिउब चेनेल बानाय सिख्लाफोर चेनेल बानाय न'खर दैदेनगिरिफोर हिन्जाव हौवा इउटिउब चेनेल बानाय बेनिफ्राय नोंथांमोना गोबाङैनो थाखा मोननो हागोन आंहा एसे आवगायाव बुंबाय जोंहा दायो 10K जागासिनो दङ जानो थांगासिनो दङ आरो गाबोन सप्ताहा निस्सय जागोन जोंनि रायजो राजाफोरा जोंखौ अनसायगोन दा आं बुंबोदोंमोन जे जोंहा खनथाम पेमेन्ट जों मोनबाय बोसोरसेनि गेजेरावहायनो जोङो खनथाम पेमेन्ट मोनबाय 60,000 नि गोजौआवहाय मोननो हादों दा रायजो राजाफोरा बेबायदिनो जोंखौ अनसायबाय थागोन आरो नोंथांमोनखौबो नोंथांमोना जा खामानिखौ मावगोन बेखौहाय रायजो राजाफोरा अनसायथारगोन दा बेयावहाय रायजो राजा नोंथांमोन आंनि उर्ला फुथुला चेनेलनि जानानै आङो जिहेतु एक्सपिरियेन्स मोनदों बे एक्सपिरियेन्सनिफ्राय नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायदों जाहैबाय नोंथांमोनाबो ओरैनो डाटा नोंथांमोना जा रोंगौ बेखौ इउटिउबाव दिन्थिना होनो हागौ इउटिउबजों लोगोसे नोंथांमोना खामानि मावोब्ला नोंथाङाबो माबा मोनसे मोनगोन बेफोर बाथ्राफोरखौहाय उनाव आरोबाव साबसिन बुंबावसिगोन आंहा गोबां समनि आंखाल बे समनि आंखालनि थाखायनो आङो उर्ला फुथुला चेनेलाव मेन हिर' जानानैबो नुजाफैनो हाया खोथाया जाहैबाय आंहा गुबुन खामानि दङ गुबुन खामानि मावनो गोनां जायो आरो आं गुबुन खामानि मावो दा बेयावखायनो आंसो उर्ला फुथुला जानानै चेनेलखौ दैदेननो गोनां दंमोन आंसो उर्ला फुथुला चेनेलखौहाय दैदेनगौमोन आंसो खालामगौमोन नाथाय आंनियाव समनि आंखालनि थाखायनो आंनि वाइफनो होनो गोनां जाबाय आरो वाइफआ बेखौ दैदेनगासिनो दङ वाइफआबो मोजाङैनो खामानिखौ मावो दा आङो गुबुन खामानि मावो उनावहाय मोनथिसिगोन नोंथांमोना दहायनो एसे आवगायाव बुंलांखाबाय आंनि बिसिया जे जों इरस डि एभ्रिथिं चेनेलावहाय नुजाफैगोन होननानैहाय थ' जोङो इरस डि एभ्रिथिं चेनेलाव नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे बाथ्रा मोनथिहोबावनो हास्थायदों बे जाहैबाय जोंहा उर्ला फुथुला चेनेल मोनसे दं इरस डि एभ्रिथिं चेनेल मोनसे दं आरोबाव बावैसो सप्ताथामनि आवगायाव मोनसे चेनेल खुलिबावदों लाभ स्ट'रि कार्टुन बेबो कार्टुननि चेनेल लाभ स्ट'रि नोंथांमोना माखासेफोरा साबस्क्राइब खालामना लाखाबाय अलमस्ट 1K जाहैसिगोन आरो मनिटाइज जासिगोन आरो बेनिफ्रायबो जोङो आरोबाव माबा मोनसे जोङो थाखाफोरखौ मोननायनि लामायाव दङ दा बेखौबो रायजो राजा नोंथांमोना अनसायदो जोंनि बे चेनेलखौबो लाभ स्ट'रि नोंथांमोना जायफ्रा नायाखै जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै बेखौबो साबस्क्राइब खालामना लाहैदो आरो आं जोबनायाव बेखौनो बुंनो हास्थायबावबाय जायफोरा गोसो दं नोंथांमोनाबो इउटिउब चेनेल बानाय जिर' इनभेस्टमेन्टनिफ्राय नोंथाङा खामानि मावनो हागोन आरो नोंथाङाबो सासे मोजां इउटिउबार जागोन
थ' दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय साफ्रोमखौबो थेंक इउ होनदों जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थानायनि थाखाय आरो नेनानै थादो गाबोननि फुंनि 8 बाजियावनो नोंथांमोना जोंनि जि कार्टुन नुनो मोनगोन गोबां अखा फैदोंमोन गोबां खोरोमनाय जादोंमोन जायनि जाहोनाव जोङो भिडिअखौ लाबोनो हायासै दिनै थ' दिनै बेसेबांखिनि बाथ्राखौ बुंनानैहाय दोनथ'बाय थेंक इउ बेसेबां दोनबाय गुड नाइट